थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो थ' जोबजासिननाय भिडिअखौ नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदो। जोबजासिननायाबा बुजिनाय नङा थ' भिडिअ क्लिप्स लाना फैदो आरोना। फार्स्टआवनो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोना लाबानो जाबाय। मा बुंखो थ' बिदिब्ला एसे नायना लादो। पुरियाल केन्द्रिक माने नेपटिज्म मोनसे सरकारनि पलिटिकेल लिडारफ्रा खालि गावनि बाय बाहागि जाथि खुरमानोल' गभर्नमेन्ट आसनिफोरखौ साख्रि बाख्रिफोरखौ होबाय थायोब्ला बे सरकाराव सरासनस्रा रायजो राजाफ्रा जोबोद खस्थ' भुगिनांगौ जायो, जोबोद दुखुनांथावना जायो। जेरै थांनाय हाग्रामा महिलारी बिथांनि 15 बोसोर सरकाराव गावनि जाथि बाय बाहागि खुरमा, सोरनिबा बिबाजै जानाय, सोरनिबा बियादै फिसा जानाय, सोरनिबा बिबथै, बेबायदि मानसिफोरनोल' सरकारनि मोननांगौ आसनिफोरखौ होबोबाय थाबाय। सरासनस्रा भट होग्रा रायजो राजाफ्रा जोबोद खस्थ' जानांबाय। थिग बिदिनो एखे खामानिखौनो हाग्रामा महिलारी बिथांनि गोदान सरकारा खालामनो थांगासिनो दङ। नोंथांमोननो फोरमान नांगौब्ला बे सावगारिखौ नाय नोंथांमोन। बे सावगारियाव दङ हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि बिबोनां मुनमुन ब्रह्मखौहाय EM बानायबाय। आरबान डिपार्टमेन्टनि गोबां सिनियर MCLAफोर दङ, बिथांमोनखौ नागारनानै गावनि बिबोनांनो मोजां मोनसे डिपार्टमेन्ट होबाय। आरो फैबाय थानाय आसाम एसेम्बलि इलेक्सनावबो गावनि बिसिखौ MLA खालामनो नागिरदों क'क्राझार समस्तियावहाय। अब्ला बेनिफ्राय रोखा फोरमान जाबावबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया पुरियाल केन्द्रिक सरकार सालायगासिनो दङ। आरो बेबायदि सरकार थाबाय थायोब्ला जोंनि सादारन रायजो राजाफ्रा गावनि आखायाव गावनि न'खराव गिदिर गिदिर पलिटिशियान बा पलिटिकेल लिडार गैजा रोङि न'खरफ्रा जोबोद हांमा सुरनांगोन। रायजो राजा नोंथांमोना नायबायल' था, गासैखौबो नुनो थांगासिनो दङ सम मथे। नोंथांमोनाथ' नुखाबायानो बे भिडिअ क्लिप्सखौहाय। आरो मोनसेबाव दोङो भिडिअ क्लिप्स, बे भिडिअ क्लिप्सखौबो नायना लानो हागोन। बे मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो आरोना बे भिडिअ क्लिप्सखौ। थ' बिदिब्ला नायदो। আজি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই এটা কথা কৈছে যে ইপিপিএল দল মৰিছে আৰু এই মৰা দলৰ কিবা কথা পাতিব পাৰে জানো? প্ৰথম কথা হৈছে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক ইপিপিএল হিচাপে আপোনাক ধিক্কাৰ জনাইছো। আৰু দ্বিতীয় কথা হৈছে এটা সময়ত আপুনি বিজেপি দলকো মৃত বুলি ঘোষণা কৰিছিলে আৰু মে মাহৰ 2 তাৰিখে তেওঁলোকৰ শ্ৰাদ্ধ পাতিব বুলি আপুনি কৈছিলে। বিজেপিৰ শ্ৰাদ্ধ অহা মে তাৰিখত মে মাহৰ 2 তাৰিখৰ দিন। এতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই ইয়াৰ উত্তৰ দিয়ক। এই মৰা দলৰ মন্ত্ৰী জয়ন্ত মল্ল বৰুৱাক আপুনি লগত লৈ আৰু মৰা দলৰ চেক আপুনি কেনেকৈ আজি বিতৰণ কৰি ফুৰিছে? আপোনাৰ লাজ নাই? আচলতে আপুনি নীলাজ। আপুনি এজন বেপাৰী, ঠগবাজ আৰু মিছলীয়া ব্যক্তি। BTC বাকী ৰাইজে আপোনাক BTCৰ চিফ হিচাপে নাচায়। BTC বাকী ৰাইজে আপোনাক জোকাৰ হিচাপে চায়। অসমৰ মানুহে যেনেকৈ আজিৰ দিনত চকুৰ আলিক জোকাৰ হিচাপে চাই ইফালে মজা লয়, ঠিক তেনেকুৱাকৈ আজিৰ দিনত আপোনাকো BTCৰ বাকী ৰাইজে সেই জোকাৰ হিচাপত চাই পেলাই মজা লৈ থাকে। এই মৰা দলত তাত আপোনাৰ ৰিমোট কণ্ট্ৰলটো আছে। মৰা দলে যেতিয়া ৰিমোটটো টিপি দিয়ে আপুনি বহি যায়, আকৌ ৰিমোটটো টিপি দিলে আপুনি উঠি যায়। পুতলাৰ দৰে আপুনি নাচি ফুৰি আছে আজি BTCত। এই মৰা দলে ৰিমোট কণ্ট্ৰলটো তেওঁলোকৰ হাতত ৰাখি দিছে আৰু আপোনাক নচাই আছে BTC বাকী ৰাইজৰ ওচৰত। আৰু এটা কথা আপুনি ভালদৰে শুনি লওক হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া, আপুনি ইপিপিএল দলক মৃত বুলি কৈছে। ইপিপিএল দলৰ 2জন MP আছে, 2জন MP আছে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া। আৰু আপোনাৰ এজনো MP নাই হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া। ইউপিপিএল দলৰ 7জন বিধায়ক আছে, এজন মন্ত্ৰী আছে, ইউপিপিএল দলৰ 7জন MCLA আছে। গতিকে বড়োলেণ্ডত ইপিপিএল এটা ডাঙৰ দল, সৰু দল হৈ থকা নাই। এটা সময়ত অপজিশ্যন নাছিল, কিন্তু ইপিপিএল হিচাপে আজিৰ দিনত মজবুত এটা ডাঙৰ দল BTCত আমি হৈ আছো। গতিকে আপুনি আজি ইপিপিএল দলক দেখা পাই পেলাই ভয় খাইছে। ইপিপিএল দলৰ নিৰ্বাচনী প্ৰচাৰ কাৰ্য দেখা পাই পেলাই আপুনি আজিৰ দিনত ভয় পাইছে। আপুনি BTC বাকী ৰাইজক ঠগাই পালেহে আজি BTCৰ চিফ হৈছে। BTC বাকী ৰাইজে আপোনাক আচলতে চিফ বনা নাছিল নহয়। আপুনি তেওঁলোকক ভয় খুৱাই ফালে দাবী ধমকি দি ফালে আজিৰ দিনত আপুনি চিফ হৈছে। আজি BTCৰ পৰা মুছলিম ভোটাৰসকলৰ পৰা একক সংখ্যাগৰিষ্ঠতাৰে ভোট ল'বলৈ আপুনি সক্ষম হৈছে দাবী ধমকি দি ফালে। কিন্তু নিৰ্বাচনৰ পিছত তেওঁলোকক আপুনি ৰাম ঠগন দিছে, দিল্লীৰ লাড্ডু তেওঁলোকক খুৱাই দিছে আৰু তেওঁলোকক লৈ যাই পেলাই দিছপুৰত পিছদিনে বিক্ৰী কৰি থৈ আহিছে। অহা বিধানসভা নিৰ্বাচনত আপোনাৰ দোকান এই মুছলিম ভোটাৰসকলে এইবাৰ বন্ধ কৰিবলৈ গৈ আছে, আপুনি চাই থাকক।
जानो हागौ बे भिडिअ क्लिप्सखौबो नुबाय नोंथांमोना ओमफ्राय आरो मोनसेबाव दंबावो भिडिअ क्लिप्स बे भिडिअ क्लिप्सखौबो नायना लाबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला एसे बे भिडिअ क्लिप्सखौ नायदो जोंनि जिथु आर'नाइ दख'ना गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जानाय लोंनायनिफ्राय लानानै गासैखौबो GI/टेगआव सोजोब्बाय जायनोखि जोंफोर दामनाय देनायफोरखौ जोंनि होनना लायोमोन किसुमान बुस्थुखौ जोंनि होननानै सेख'जानायबो खोनाफेरदोंमोन जोङो जेरैहाय गंगनाफोरखौ जोंफोरो दख'नाफोरखौ सेख'जानाय खोनादोंमोन बेफोरखौ दिनैनि दिनाव रावबो सेख'नो हानाय खेमता गैला थासारि गैला जायनोखि जोंनि जिथु इन्डियायाव मोनसे GI/टेग होननाय भारतनि संबिजिराव हाबनानै थाखाबाय जे आर'नाइया बर'फोरनि दामग्रा देग्रा जिथु खाम सिफुं जथा बेयो बर'फोरनि होननानै सोजाबाय बेसेबांबा बोसोर जालांबायमोन नै दिनै 2020निफ्राय 2025नि गेजेराव बे बुस्थुखौ जोंनि होननानै लानो हानाय पर्यायाव फैबाय सिगाङो जोंफोरो आर'नाइखौ बर'फोरनि होनबाबो जेबो खामानि होआमोन बेवहाय मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन दङ जाय जायगायाव हाबबासो निजा होननानै लानो हायो बे बुस्थुखौ रावबो बर'नि लिडारफोरा सानखांनो रोङाखैमोन सिगाङाव गोबां गिदिर लिडारफोरा सरकार सालायलांबाय BTCखौ बड'लेण्डखौ सालायलांबाय नाथाय सानफेराखैमोन सानदोंमोनबाबो मावफुंनो हायाखैमोन नाथाय प्रमद बर' सारनि दिनाव जोङो मावफुंनो हादों दा बेखौ नोंथांमोना मा बुंनो सानो आंथ' बेनि थाखाय प्रमद बर' सारखौ सेलुट होयो बिथांबायदि बर्तमान बड'लेण्डआव रावबो लिडार गैथ'वा दा नोंथांमोना नोंथांमोननि मतामतखौ हो GI/टेगआव दि जोंनि बर'नि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जानाय लोंनायनिफ्राय लानानै दामनाय देनायनिफ्राय लानानै सिनायथि मोनसे थिर सिनायथि होबाय बेयो जोंनि थाखाय बर' जाथिनि थाखाय मोजां नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर प्रमद सारादि बे खामानिखौ मावलांबाय प्रमद सारनि सायाव नोंथांमोना मा मन्तब्य होयो कमेन्ट सेक्सनाव आंनो बुंहर आङो खिन्थु प्रमद सारखौ सेलुट होखाबाय बेफोरबायदि मावनो हानायनि थाखाय बेनोमोन आरोना भिडिअआ जास्ट आं बे भिडिअखौ आपडेटनि थाखायल' लानानै फैदों आरोना लोगोफोर सोर मा बुंदों सोर मा बुङाखै आं बेखौ जास्ट ओरैनो आपडेट खालामनो हायो आरोना लोगोफोर नोंथांमोना आरो बांसिनानो फेसबुकआव नुखादों जानांगौ आंबो फेसबुकनिफ्रायनो मोनना होबाय आरोना थ' नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै थ' गासैबो भिडिअखौ शेयार खालामना हो गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो चेनेलाव जुदि गोदान फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनै भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर